दिनै तामुलपुराव फर्मार एनडिबिफोरनि दफाखौ बिथा खालामनानै आरोबाव सेकेन्ड फेजनि थाखाय फिक्स डिप'जिट 4 लाख बेखौ राननाय जादों। बेवहाय आंखौ लेंहरनायाव आं फैदों। बियो गेदेर प्रग्राम। बेवहाय दिनै 1100नि बारा फर्मार एनडिपि बिथांमोननो राननानै होनाय जागोन। अलरेडि रानगासिनो दङ। आरोबाव खोनानाय मोनदों आरो रायलायनानै सोंनानै मिथिदों जे आरोबाव थालांनाय माखासे केडारफोरनि थाखायबो फिक्स डिप'जिटखौ राननानै होनाय जागोन आरो बियो गोबाव जानाय नंलिया। दा बाथ्राया जाबाय बेबादि खामानिया एकर्डनि उनाव दिनै 1.5 बोसोर जालांबाय, 2 बोसोर जालांबाय। बेफोर खामानिया जोबनांगौमोन। बे खामानिया दिनै आसलते एनडिबि मोनब्रै फ्रेक्सननि मोननो गोनां जि दफा, बे दफाखौ दिनै बिथांमोना प्रायरिटि हिसाबै लानांगौमोन। दिनै सोरनोबा होयो सोरनोबा होआ। केडारफोरनि भेरिफिकेसन खालामदों, भेरिफिकेसना खेबथाम खेब्रै जालायलांबाय, खिन्थु दिनै लिस्टावनो हाबाखै। दा बियो बिराद दुखु गोनां बाथ्रा जानानै थाबाय। दा बारानिफ्राय बारा बे जेंनाया बे जेंना जेथा बारानिफ्राय बारा जानायनि उनाव जों नुनो मोनबाय। जायफोर मोनाखै बिथांमोननि गोसोआव ओरैबादि गिनाय, ओरैबादि शंका मोनसे जानानै फैबाय। जों बेखौ दैदेनगिरिफ्रा बेखौ कन्ट्रल खालामनायनि लामायाव गैयै बायदि। बेनिखायनो जुदि भारत सरकार, आसाम सरकार आरो दिनै बिटिआर सरकारा आरोबाव थालांनाय केडारफोरनि लिस्टखौ मोजाङै सिकिउरिटि खालामनानै होयोब्ला, गोख्रैनो होयोब्ला जों सिटुएसनफोरखौ कन्ट्रल खालामनो हागोन। बिनि थाखाय बिथांमोना खोथा बुंनांगोन। बेखौ दिनै बिथांमोना फोरमायना होनांगोन आसलते मानो खावसेया मोनो, माखासेया मानो मोना। दिनै बेवहायसो बांसिन गिनाय जादों। मानोना दिनै जोङो हिसाब दङ। जोङो एनडिबि दाजाबनानै दिनै जोङो फाउन्डार हिसाबै एनडिबिया गासै मोनब्रै फ्रेक्सनाव बेसेबां दं जों मिथियो। मोजाङै हिसाब खालामबा दिनै 3000सोल' बारा जागोन। खिन्थु दिनै 12,000 भेरिफिकेसन खालामनाय जाबाय एनडिबिनि नामाव होननानै दिनै पुलिस, गोजौ थाखोनि पुलिस अथ'रिटि जायफोरो दिनै इमप्लिमेन्टेसनजों दिनै कनसार्न अफिसारफ्रा बुंदों 12,000। दिनै जा मोनसे गिनाय फैदों, संखिनाय फैदों। दा दिनै बेबायदि मोनसे थासारियाव दिनै माखासे खावसेखौ होलायबाय आरो माखासे दंबावो होबावगोन होननानै बुंदों। खिन्थु दिनै भाइरास जायफोर असे एनडिबि आखायाव हाथियार लानानै केम्पआव थानानै बिथांमोना दिनै सोमावसारदों, दुखु खस्थ' जादों, जिउ गारदों, दाहा बेबायदि सैनांदों। बेबायदि केडारफ्रा दिनै मोनाब्ला जों सिटुएसनखौ बोरै कन्ट्रल खालामनो? बेनिखायनो बिटिआर सरकारा दिनै आसाम सरकारखौ जों खावलायो मोननो गोनां आरो दिनै आफादा लिस्ट होनाय, एकर्डनि उनाव लिस्ट होनाय केडारफोरखौ एप्रुभ खालामनांगौ, थाबैनो एप्रुभ खालामनांगौ आरो मोननायनि बेबस्थाखौ खालामना होनांगौ। जों बेखौ आङो दिनै खावलायो। जोङो आन्दाज दङ, जों मिथियो, हिसाब लादों जे एनडिबिया 3000सोल' जागोन। मोजाङै हिसाब खालामोबा बिनिफ्राय बारा जाया। खिन्थु दिनै 12,000आ बोरै ओंखारहैखो? बेखौ जोंहा सन्देह जादों। सोर बियो, सोर बिसोरो? दा बेबादि मानसिफ्रा दिनै जों नुबाय बेबादि केडारफ्रासो हाबदों होनना जोंहा फोथायनाय मोनसे दङ। बा बेबादि मोनसे गिनाय जोंनि सोद्रोमाफ्रा, नंखाय बाखाय सोद्रोमाफ्रा सोरबाया दिनै नामल' हरदों। बिथांमोनानो दिनै एनडिबि केडारनि मुङाव दिनै बिथांमोना फिक्स डिप'जिट मोनबाय। दा जोङो बहुद नायदों लिस्टखौ। लिस्टआवथ' एनडिबि फ्रेक्सन डि ग्रुपनिफ्राय सासेबो गैया दिनैनि तारिखाव। बिदिब्ला बे मा रोखोमनि रिहेबिलिटेसन जागोन? बेखौ जों सिन्था खालामदों। उनाव जोङो नुबाय जे बे लिस्टआव मालाबाबो एनडिबि नंफेरै, एनडिबि जाफेरै, एनडिबिनि केम्प सिनायनो मोनै, हाथियार दैफेरनो मोनै मानसिफोरनि दिनै लिस्टआ फैदों। बेवहाय जोंथ' नुबाय, बयबो बुंबाय नैबे बियो माने दाबो एबसुनि खामानि मावो, बियो दाबो आन्सलिकनि प्रेसिडेन्ट, बियो दिनै डिस्ट्रिक्टनि सोद्रोमा, बेबायदि होननानै रिपर्ट होदों। बिदिब्ला
बेफोर बोरै फैखो मानो भेरिफिकेसन जाखो जोंहा दिनै सोरबा बर' गथ'आ एनडिपिनि माने रिहेबिलिटेसन मोननायाव जोंहा बाधा गैया खारन गासैबो बर'फ्रा दिनै दुलाराय बर' फरायसानिफ्राय आरम्भ खालामनानै गासैबो सेक्रिफाइस खालामदों आन्दलन खालामदों बिसोरबो मोननांगौ खिन्थु दिनै सोरबा एबसुनि सोद्रोमाफ्रा मोनोब्ला बिथांमोन बुंमोन एबसुनि भलन्टियार होननानै बुंमोन बेवहाय बाधा गैया खिन्थु दिनै मोनसेबो जानायखौ जों नुनो मोनाखै दासिम फिक्स डिप'जिटसो होदों दासिम फिक्स डिप'जिटसो मोनदों एनडिपिनि सोद्रोमाफ्रा बे थाखाखौ लन लानानैसो माबा मोनसे खालामनो गोसो जादोंमोन खिन्थु नुबाय दिनै बे 3 लाख 2 लाख लन होबाय बे 3 लाख लनजों दिनै बिथांमोना बेबादि परिबेसाव जेबो खालामनो हाया जाय एनडिपि केडारा 34 बोसोर हाग्रायाव थानानै दिनै दुखु खस्थ' खालामदों न' बां गारदोंमोन बिथांमोना दिनै फैनानै माने हाबा हुखा जाबाय न' खालामनो गोनां दिनै थानो गोनां गथ' गथायफ्रा देरबाय बिथांमोननि जानाय लोंनाय गावनि थांनानै थानायनि सिन्था खालामनायावनो 2 लाख माने 2.5 लाख थाखा ओरैनो थांगोन गतिके बे 2 लाख 2.5 लाख थाखाजों दिनै सरकारा दाउ फिनो होदों अमा फिनो होदों बे बोरै जागोन बे माबायदि रिहेबिलिटेसन जागोन बेलाय दा जोङो नुबाय जे बेंकनिफ्राय ओंखारनायखाय बेंकआव लन लानायखाय गाबोननिफ्राय जों दिनै सुद होनो गोनां जागोन आरो सुदखौ होनो हायाखै दिनै बिनि कम्पाउन्ड इन्टारेस्ट जेब्ला होनो गोनां जागोन जोङो सासेबो एनडिपिया बै 4 लाख थाखाखौ जों मोनहैया बे खुनु दिना जाया बेखौ बयबो हिसाब खालामनानै मिथियो दा जोंहा बेबादि मोनसे बेल' नङा एनडिपिनि समस्या दिनै मार्टियार्सफोरखौ जों दिनै हिसाब खालामनानै सरकारनो गथायदों 3,400 जननि बारा मार्टियार्स लिस्ट बेवहाय सिभिल मानसिबो दङ आरो दिनै एनडिपि केडारफोरबो दङ बिथांमोना मोननायनि खामानिखौ जागायदों होननानै आं बुंनो हाया खिन्थु जोङो CCBIनिफ्राय अलरेडि माने गोजौ थाखोनि अफिसारफोरनो गभर्नमेन्टनो गथायबाय जोंनि लिस्टखौबो जों गथायना दोनदों बेनिफ्राय मोनसे बाथ्रा दंबावो जोंहा केसेस बेनो बिराद इम्पर्टेन्ट बाथ्राबाव जोंनि केडारफ्रा दाबो सामन फैयो दाबो दिनै वारेन्ट फैयो बिथांमोनखौ न'आव नागिरहैयो आरो दिनै मालाबा थानायाव थांनो गोनां जादों मालाबा कर्टआव नुजाहैनो गोनां जादों जोङो दिनै बर' हारिया बर' जाथिया स्पेसियेलि एनडिपिफ्रा जायफ्रा हाग्रायाव थादोंमोन बिथांमोनाव थाखा फैसा गैया जों दिनै थानायाव नुजाहैनो हाया कर्टआव जों दिनै एपियार जानो हाया दिनै बेफोरबादि माने बेबादि सामन फैनायखौ जों बुंदों आरो असम सरकारनि मानसिफोरखौ जिहेतु एटलिस्ट जिहेतु एकर्डआ जाबाय बिनिखायनो सामन आरो वारेन्ट फैनो नांला आरो दिनै बेवहाय केसेसफोरखौ उथायनायनि बाथ्रा बुंदों बेखौसो खामानि मावनांगौ बेसो खामानि जानांगौ दिनैनि थारिखआव जोङो खुनु रिपर्ट गैया जों सोंदों सोरनिया उइथड्र जाखो खिन्थु दिनै बिटिआर सरकारानो जा बा दिनै सोरबा पुलिस अथरिटियानो जा बिथांमोना बुंदों माने केसखौ उइथड्र खालामनाय जादों 274 केसेसफोरखौ उइथड्र खालामबाय खिन्थु दिनै सोरनियाव उइथड्र जाखो जोंनि हिसाबाव जोंनि नोजोराव जों मिथिनायाव सासेबो केस उइथड्र जायाखै बे बहानि केस जों मिथिया खिन्थु जोङो मालाबा खोनायो बिराद सिगाङाव थैनानै थांनाय मानसिफोरनि नामा सिखारदों बेवहाय केसेस उइथड्र खालामनायनि बाथ्रा फैदों बेवहाय ओमफ्राय मानो फैदों होनना बुंबा केसेस उइथड्रनि केस बेबायदि आं रिपर्ट मोनदों दिनै तारिखआव खिन्थु दिनै गोथै मानसिफोरनिसो दिनै बिथांमोननि केसखौसो उइथड्र खालामबाय नामा जोंहा बे सोंथि दिनै जों थांनानै थानाय एनडिपि केडारफोरनि दिनै लिस्टआ मानो आउट जाया दिनै केसेसफ्रा मानो उइथड्र जानायनि खुनु मोनसे रिपर्ट गैया आरो दिनै मोनदों होनदों केस उइथड्र जादों सोरनिया उइथड्र जादों बे लिस्टखौथ' होमोन मार्टियार्सफ्रा साबेसे मोनखो थांनाय एसेम्ब्लियाव माने गोथार मोनसे सदनाव जोंनि माखासे MCLAफ्रा सोंदों साबेसेया दिनै माबाया मार्टियार लिस्टआव सोर मोनखो होननानै बेवहाय 320नि बिथांमोना फिननाय होदों खिन्थु दिनैसिम जों मिथिया आरो दिनै बिथांमोना मानो लिस्टखौ आउट खालामाखै गासैबो दिनै गोनो गोथो आरो बेबायदि मोनसे बिराद माने गोलाव गोफोर थासारियाव दङ एनडिपिया दिनै सान्थि सुक्ति जादोंमोनबा खुनु सान्थि थानो हायाखै असान्थियाव जों दिनै थांनानै थानो गोनां जादों बेखौ खालामनांगौ
जों बेखौ पर्यायक्रमे जोङो नागिरगोन आसलते बिसोरो आसलते एक्सुवेल एनडिपि नंगौना नङामोन जों बेखौ कनफार्म खालामबावगोन बेनिफ्राय दा जोङो दिनै जि मोनसे लिस्ट ओंखारबाय दिनैनि थारिखआव जि मोनसे लिस्ट ओंखारबाय जायफोर एनडिपि नङामोन बिथांमोननि नामा थांदों दिनै बिथांमोना सेकबो उइद्र माने सेक दिनै लासिगोन दा बिथांमोना बेनिखायनो आं बुंदों जुदि आङो दिनै कुइसन खालामनो नागिरदों दिनै भेरिफिकेसन मानो खालामदों भेरिफिकेसन मा खालामनो थाखाय खालामदों बियो एक्सुवेल एनडिपि नंगौना नङा बेखौ फोरमान होनोसो दिनै भेरिफिकेसन खालामदोंमोन खिन्थु दिनै भेरिफिकेसना जादों बे भेरिफिकेसनाव एनडिपिया दिनै केदार हार्डक'र हिसाबै लिस्टआव फैयाखिसै सोरबा एनडिपि नङै मानसिफोरनि लिस्टआ बोरै फैखो बिनिखायनो आं सानदों आंहा मोनसे फोथायनाय फैबाय जे बै भेरिफिकेसना बै खालामबाय थानाय भेरिफिकेसना सोरबा एनडिपि नङै मानसिखौ सोनो थाखायसो भेरिफिकेसन खालामनाय जाबाय नामा